Hello guys, welcome to Deer Farming. आशा खालाम बयबो मोजाङैनो दङ। जों दिनै काजलगावनि KBK आव दंफैयो। स' बेहाय जोङो नैबे थाइजौखौ नायफैदों। बे थाइजौआनो जाहैबाय भेराइटिनि नामा आम्रापालि। दा बेयो नै फिथाइ थाइबायबो। दा बेनि बैसोआनो जाहैबाय 2 बोसोर, मात्र 2 बोसोरल' जादों। 2 बोसोराव बेयो प्रडाक्शन होबाय। दा बे प्रडाक्शना दाख्लैहाय हार्वेस्टिं खालामखांबाय। ओमफ्राय बे हार्वेस्टिं खालामखांनानै थालांबावनाय आरो बियो। बे फिथाइया नै नायदो हाइटआ माबायदि बेसे गोजौ नायदो नै। दा मेनलि बेखौ डिस्टेन्सआ सोंदोंमोन नालाय दहाय 10 फुट होननाय जादों। ओरैबो 10 फुट ओरैबो 10 फुट। दा नै दङ कमार्शियेल फार्मिंनि थाखाय मोजां बेबो गायनो थाखाय। दा बेखौ प्रुनिं खालामबावगोन। थांनाय बोसोरावथ' बिबारखौ लायासै, बोसोरसे गेप दोनबाय। गायजेननायनि बोसोरसेनि उनावहाय बिबारखौ लाया, बिबार बारदोंबाबो दोनासै आरो। दा नैबेखौ प्रुनिं खालामजोबखांबा हार्वेस्टिं खालामजोबखांबा बेखौ खेनसे प्रुनिं खालामबावगोन, जाहाथे बेनि हाइटआ बारा गोजौ थाङैनि। बेहाय हास'जोबनाय जायो आरो। स' नायलांदो बागानखौ एसे। नै हाइटफ्रानो बिराद गाहाय गाहाय। बेफोरो गंनानैसो खेबनांबाय आं नै गाइसमोन। बिराद गाहाय गाहाय। बिराद मोजां आरो। सोरबाफोर कमार्शियेलि एकदमबारे फार्मिं खालामनो सानदोंबा मावनो हागोन बे भेराइटिखौ, बेबो मोजां। ओमफ्राय बेजों लोगोसेहाय नै बैथिंबो दङ सुमफ्राम। बे सुमफ्रामखौथ' मा भेराइटि सोंनाय जायाखै, जिखुनु जाया बेखौ थायदों दाख्लै। सुमफ्रामखौबो हार्वेस्टिं खालामखांबाय। दा फिथाइखौ नायनि दंना गैया, नै एसे माबाहांनाय दङ आरो, बिबार बारहांनाय दङ। बैयाव बांसिन बारदों नै। पुरा फिथाइ दङ बेबायदिनिफ्रायनो। गिदिर गिदिर बारजोब्बाय आरो ओरै गासिबो। बेखौ देखायबावदो एसे। नैबेना नै एसे देरसिन देरसिन दङ फिथाइया। दाख्लैबो बिराद दंमोन गिदिर गिदिर। दा बे दङ बर्थमान। दा सोरबाफोर खालामनो गोसोबा ओंखायनो जेसेबां हायो एसेबां हाइब्रिदानो मोजां जायो आरो कमार्शियेल लेभेलाव। मानो होनोबा जोंनि लकेलाथ' नोङो प्रडाक्शनबो ओंखारा आरो बेजों लोगोसे टाइमबो बिराद लायो। स' ओंखायनो जोङो एसे गुवार फार्मिं खालामनो गोसो जायोबा क्राफ्टिं प्लान ओमफ्राय बेजों लोगोसे नोंनि भेराइटिनि चइस खालामनायनि सायाव जागोन। स' गुवार बागान गायनो गोसोबा भेराइटिखौ मोजाङै चइस खालामदो। बेजों लोगोसे क्राफ्टिं प्लान जानांगोन। ओमफ्रायो बिदिनो मेनटेन खालामनानै गायनांगोन, डिसटेन्स मेनटेन खालामनानै गायनांगोन। स' लोगोफोर बेखौनो देखायनो नागिरदोंमोन आं। भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै। स' बाय बाय।